हामबाय होनदोङो जोंनो लागै इसोरनि गोथां बाथ्राखौ मोजांथारै बिजिरनानै होबाय बिथांनि सायाव आरो बिथांनि न'खराव इसोरा लागारबो बोर होथों आरो बिथांनि फोथायनायाव गोगोम खालामनानै बिथांखौ आरो बिनि न'खरखौ दैदेनथों। दिनैनि गाहाम बाथ्राखौ जोङो बिथांनिफ्राय मोजां खोनानानै जों मोनबाय। बेबायदिनो जोङो थाबायनानै जोङो थांनि आरो जोंनि फोथायनायखौ जोङो गोगोम खालामनि। No matter what I have done, no matter where I have been, no matter how I fall, you pick me up again. You have removed my shame. You take me as I am. You call me justified. Now I am covered by your grace. आङो जेरावखि थाया मानो, आं जेखि मावा मानो, आं जेबायदि गोग्लैनानै दंमोन, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ फैनानै बोखांफिनबाय। आंनि लाजिनांगौखौ जिसुआ बोखारनानै गावनि अनखांनायजों आंखौ बोखांबाय। जों बयखौबो बोखांबाय। दिनै गोबां मानसिफ्रा बेबायदि सानो, आंनि आर'ज खालामनायखौलाय इसोरा बहा खोनासंनो? आं पापि, आं बेबायदि दाय मावनानै दं, आं बेबायदि गिर्जानि नियम सिफायनानै दं, आंनि आर'ज खालामनायखौ, आंनि खुलुमनायखौ इसोरा बहा नाजावनो? दिनै गोबां मानसिफ्रा बेबायदि साननानै थायो आरो गावनि फोथायनायखौ लोरबां खालामनानै लायो। नाथाय दिनैनि गाहाम बाथ्राया बुंदोङो, धोरोमियाफोरनि थाखाय नङा, नाथाय गोमानायफोरखौ बोखांनो थाखाय जिसुआ फैदों। जायफोरनाखि पापिफोरनि केटेगरियाव दोनजादों, बिसोरखौ बोखांनो थाखाय जिसुआ फैदों। जोङो गाहाम बाथ्रायाव जोङो मोनो 99टा बोरमा मेन्दाखौ दोननानै मासे गोमानाय मेन्दाखौ जिसु ख्रिस्ट'आ नागिरफिनो, बेखौ जोङो मोनदों। बेनिखायनो आं दिनैनि बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों बै मानसिफोरखौ आं बुंनो हास्थायदों। जोंनि फोथायारि बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानाव बयखौबो आङो दिनै थुलुंगा होनो गोसो जादों। जायफ्रा माबा मोनसे बोसोन सिफायनानै दङ, गिर्जानि बोसोन, गामिनि नियमफोर आरो बेबायदिनो गाज्रि हुदाफोरखौ लानानै जायफ्रा दङ, नोंसोरो अननानै दासान जे इसोरा नोंसिनि गाहाम आर'ज खालामनायखौ खोनासङा होननानै। नोंसिनि आर'ज खालामनायखौ बियो खोनासङो, नाथाय जोंनो गोसो सोलायनायखौ जोंनो इसोरनियाव जोंनो नांगौ। जोंनि दान होनायफोर, जोंनि देखायफ्लानायफोर, जोंनि बुरजा माइरं होनायफोर, फैसा होनायफोर, बेखौल' नङा, नाथाय जोंनि गोसो सोलायनायखौ इसोरनो नांगौ। बेनिखायनो जोङो इसोरनियाव फैनि, आर'ज खालामनि आरो गोसो सोलायनानै जोङो बिनियाव जोङो दावगालांनि। मानोना बिनि अननायनि गेजेरजोंसो दिनैनि दिनखौबो जोङो मोननो हादों। दिनैनि दिना फादार्स डे आरो बियो जोंनि थाखाय बिराद रंजानायनि बाथ्रा। बिफाफोरनि जोंनि न'खराव, बिफाफोरनि समाजाव गाहाम हाबा मावनायखौ जोङो मान होनायनि मोनसे मोजां दिनखौ जों इसोरनिफ्रायनो जोङो मोननो हादों। बे जोंनि थाखाय रंजानायनि बाथ्रा। जायफ्रा बिफा दङ, दिनैनि दिनाव गोबां रंजानायजों मान होनो हायो आरो बेखौ सिबिनो हायो। दिनैहाय जोङो बेखौ मोननो हादों आरो बेखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो फालिबोगासिनो दङ। नाथाय गेदेरथार सोंलुआ आरो बे सैथो सोंलु, बे जाबाय मानि थाखाय जोङो फालिदों? दिनै आं माखासे सोंलुफोरखौ दिनैनि बिफाफोरनि सानाव आङो बयनिसिमबो दोननो गोसो जादों। दिनै जोङो फादार्स डेखौ जोङो फालिबोबाय। गोबां जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो, बुहुमाव थानाय मानसिफ्रानो दिनैनि दिनखौ फालियो। नाथाय बे फालिनाया मानो? आं बिनि थाखाय माखासे सोंलुफोरखौ सोंनो हास्थायदों। इज इट बिकज आमेरिकान स्टार्टेड? मा बियो आमेरिकानसफ्रा स्टार्ट खालामनायखायसो दिनै जोङो फादार्स डेखौ जोङो फालिदों नामा? ना बियो जास्ट मोनसे अकेशन, सेलेब्रेशननि मोनसे अकेशन जानायखायसो दिनैहाय जोङो बेखौ बेबायदि सार्भिसफोरखौ, नङाबा जोङो बिफाफोरखौ सिबिनायनि, मान होनायनि जोङो प्रग्रामफोर जोङो खालामदों नामा? ना जोङो नंथारगौयै जोङो खालामदों? बे दिनै जुदि नंथारगौयै जुदि जोङो बिफाफोरखौ मान होदोंब्ला, थेंक इउ भेरि माच, मे गड ब्लेस इउ। हामबाय होनो आरो इसोरा नोंखौ बोर होथों। लागारबो नोंनि जिउआव नोंनि बिफाखौ मान होनो हानायनि बोलोखौ बियो होथों आरो नोंनि बिफाखौ, जोंनि बिफाखौ जोङो लागारबो जोङो मान होनि। नाथाय जुदि बे बिफाफोरनि सानखौ फालिनाया खालि अकेशन, सेलेब्रेशननि थाखायब्ला, जोङो जोंनि साननायफोरखौ, जोंनि मेलेमखौ, जोंनि गोसोफोरखौ जोङो सोलायनाया जोंनि थाखाय गोनांथार। बे जोंनि थाखाय मोनसे अकेशननि थाखायल' नङा, नाथाय बिफाफोरखौ सैथोयैनो मान होनायनि बियो दिन जानो नांगौ। मानोना गोबां मानसिफ्रा दिनै बेबायदि खालामो, बिफाफोरनि सानाव बिफाफोरजों लोगोसे
सेल्फि लानानै नङाबा गुबुन माबा मोनसे एक्टिभिटिसनि गेजेरजों बिफाफोरखौ मान होनायखौ दिन्थियो, मादार्स डे फ्रावबो दिन्थियो, नाथाय थारैनो बिफाफोरखौ मान होयैखौ दिनै जोङो नुनो हायो। जुदि नोंथाङा नंथारगौयै जुदि मान होनो दिनै रोङाखैब्ला दिनै जोङो जोंनि माइन्डखौ जोङो सोलायनि, मानोना रियेलिटि इज क्रिएटेड बाय द माइन्ड। रियेलिटिया जोंनि माइन्डजों खालामजायो बा जोंनि माइन्डजों जोङो मोनथियो। We can change our reality by changing our mind. जोंनि माइन्डसेटखौ जुदि जोङो चेन्ज खालामोब्ला, रिफर्म खालामोब्ला जोंनि रियेलिटिखौ जोङो चेन्ज खालामनो हायो। नैथियाव, आर इउ वर्दी अफ इट टु बी अनार्ड? बिफाफोरनि थाखाय आं बेखौ सोंलु सानदों। बिमाफ्रा दिनै बिफाफोरखौ मान होदों, नाथाय बिफाफ्रा दिनै सोंनो नांगौ आरो बिफाफोरनि थाखाय आं बे कुइसनखौ दोननो हास्थायदों, आर इउ वर्दी अफ इट? नोङो बिफाफोरनि सानाव मान होजानायनि नोङो जग्य नामा? नोङो समायगौ नामा? दिनै नोङो जुदि नोंनि फिसाफोरजों मान होजानायनि नोङो समायगौ ना समाया? नोङो बे वर्दी नंगौना नङा? बिनि मोननांगौनि लाब नोङो बे क्वालिटि नोंनाव दंना गैया? आर इउ वर्दी टु बी अनार्ड एज अ फादार? नोङो बिफा हिसाबै मान होजानांगौनि नोङो दिनै समायगौ नामा? विलियम जेक्सन स्मार्ट, जायनि थाखायहाय फादार्स डेखौ सेलेब्रेट खालामजेनदों फार्स्टलि इन आमेरिका, इउरप कान्ट्रिसफ्राव आरो आमेरिकान कान्ट्रिसफ्राव गोबाङावनो बेखौ दिनैसिम बेखौ फालियो आरो जोंबो एशियान कान्ट्रिसफ्राव आरो गोबां आफ्रिकान कान्ट्रिसफ्राव बेखौ फालियो। बयबो धोरोमनि मानसिफ्रा बेखौ फालियो। विलियम जेक्सन स्मार्ट सासे बियो ओरैबायदि मानसिमोन जायनाखि गावनि न'खरखौ बियो मोजांथारै खस्थ'ब्लाबो बियो नायलांदों। बिनि हिन्जावा थैदों गथ' होफुनाय टाइमावनो, बेहा आरो बुरजा गथ'फोर दङमोन आरो बियो गावनि सासे विड'ड सिस्टार जायनाखि हौवा थैजानाय बेखौबो बियो नायोमोन आरो बिनि गथ'फोरखौबो बियो नायोमोन। बेबायदि गिदिर फेमिलिखौ बियो नायोमोन। हि डिड नट गिव आप, बियो उनफिनाखै, बियो गावनि गथ'फोरखौ गोदाव सोराव खालामाखै, नाथाय बियो बिसिनि जिबनखौ नायदों, बिसोरखौ खांदों, बिसोरखौ दैदेनदों, बिसोरखौ गोरों खालामदों, बिसोरखौ फोरोंदों आरो बिसोरखौ सासे मोजां मानसि बियो बानायदों। सन'रा स्मार्ट डट, जाय बिसाजोआ बिफानि बे खामानिखौ मोननानै, बिफानि फोरोंनायखौ, बिफानि फेदेरनायखौ मोननानै बियो बिफाखौ मान होदों। सन'रा स्मार्ट डट, बिनि बिसाजो, जायनि थाखाय बियो गावनि बिफाखौ मान होनांगौखौ बियो मिन्थिदों, मानोना बिनि बिफाया बेखौ सासे मोजां बिसा हिसाबै बेखौ खांदों, बेखौ मोजां बिसा हिसाबै बियो फोरोंदों। दिनैहाय बिनि डिउटिखौ बियो मोजाङै मावदों। जिखुनु जाया बिनि डिउटियानो जाया मानो, बे गथ' खांनाय, बे खामानि मावनाय, बे डिउटिखौ बियो मोजां मावदों। वाज अ मैन अफ फिजिकल लेबर, बियो खामानि मावग्रा सासे बिफामोन होननानै बुंदों आरो बियो सासे रिस्पन्सिबल बिहेवियर, मोजां आखुथायनि बियो मानसिमोन। मोजां कन्डाक्ट, मोजां डिड्स, मोजां मेनार्स आरो मोजां एक्शन बियो खालामोमोन। बियो सासे रिस्पन्सिबल बियो बिफामोन आरो बिहा गावनि फिसाफोरजों बिहा मोजां रिलेशनशिप बियो दङमोन। बियो गावनि फिसाफोरनि नांगौखौ बियो मिन्थियोमोन, फिसाफोरनि गोनांथिखौ बियो मिन्थिगौमोन। फिसाफोरा जे लुबैदों बेखौ नङा, नाथाय फिसाफोरनो माखौ नांगौ, माया गोनांथि बेखौ बियो मिन्थियोमोन आरो अभारअल बियो गावनि फिसाफोरखौ बियो मिन्थियोमोन। बिनि फिसाया मा फरायो, मा लिरो, मा जायो, मा लोङो, मा आखलनि, बेखौ बियो फिसाफोरखौ बियो मोन्थियोमोन। बेबायदिजों बियो गावनि फिसाफोरखौ बियो खांबोदों, जायनि थाखाय बियो बे मानखौ गावनि फिसाजोनिफ्राय बियो मोनदों। दिनै बिफाफोर, आं दिनैनि बे शेयारिंनि गेजेरजों आं बेखौ बुंनो हास्थायदों, नोङो थारैनो बे विलियम स्मार्ट बायदि मान होजाथाव बिफा नामा? बेबायदि जानो हादों नामा? बेबायदि आखुथायखौ लानानै दिनै गावनि फिसाफोरखौ दिनै खांदों नामा? दिनै विलियमनि आखल आखुथाया, बिनि केरेक्टारिस्टिक्सफ्रा नोंनि एग्जाम्पल जाथों, बिफाफोरनि एग्जाम्पल जाथों। टुडे इज योर अपरचुनिटि टु बिल्ड द बेटार टुमर' यु वान्ट। दिनैनो नोंनि मोजां सम, नोंनि गाहाम सम, गाबोननि बेटार फिउचार, मोजां टुमर', मोजां गाबोन, मोजां समाज, नों जायखौनोखि लुबैदों बेखौ खालामनो हानाया दिनै नोंनि थाखाय बे मोजां खाबु। दिनै नोङो जुदि सासे मोजां बिसा फेदेरोबा
गाबोननि समाजा मोजां फिसाफोरजों बिसोरो दैदेनजागोन, मोजां मानसिफोर समाजाव ओंखारगोन। बेनिखायनो दिनैनि दिना बिफाफोरनि थाखाय मोजां दिन, गावनि फिसाफोरखौ मोजां खालामनानै बेटार टुमर', बेटार फिउचार खालामनायनि। बेनिखायनो बिफाफोर दिनै जों बेखौ साननानै जों नायनि। ओमफ्राय आंनि लोगोफोर, माय डियार फ्रेन्ड्स, जोहोलावफोर, उन्दै गथ'फोर, बिसाफोर आरो बिसाजोफोर, दिनै जोङो बेखौ जोङो साननानै जों नायनि। आं रिमाइन्ड खालामनो हास्थायदों, दिनै जोङो संसाराव दं बिफाफोरनि गेजेरजोंसो। बिफाफोरनि गेजेरजोंसो दिनै जोङो संसाराव जोङो नुजादों, बा जोङो संसाराव फैनो मोनदों बिफाफोरनि गेजेरजों। बिसोरनि खांनायनि गेजेरजों दिनै जों जेरैबायदि दं बेबायदिखौ जोङो जानो मोनदों। न' मेटार वाट, जिखि जाया मानो, नुजाथिनाय नङाब्लाबो भिजिबलि नन भिजिबलि दे लाभ आस। बिसोरो जोंखौ अनो, बिसोरो जोंखौ मोजां लामाजों फेदेरलांनो बिसोरो हास्थायो। जानो हागौ नंगौ बिसोरो माब्लाबा फेल जायो, बिसोरो माब्लाबा गोग्लैयो, नाथाय बे नङाखि बिसोरो गोग्लैब्लानो बे नङाखि बिसोरो केयारलेस। इट डाजन्ट मिन डेट दे आर केयारलेस। नाथाय जोङो माब्लाबा गोग्लैयो, बा बिसोरो माब्लाबा गोग्लैयो, बिकज सामटाइम्स वी डोन्ट लाइक टु बी आन्डार देयर कन्ट्रल। जोङो मालाबा समाव बिसोरनि कन्ट्रल नङाबा बिसोरनि गाइडेन्सआव, बिफाफोरनि गाइडेन्सआव जों फिसाफ्रा थानो मोजां मोना, बा थायैखायसो बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ फेदेरलांनायाव खस्थ' जायो, बा मालाबा गोग्लैनांगौ जायो। बे नङाखि बिसोरो केयारलेस, नाथाय जोंसो बिसोरनि खोथाखौ मानियैखाय, मोजां रिलेशनशिप बिफा आरो फिसाफोरनियाव थायैखाय जोंनि न'खरा फेलियरनि महराव फैयो बा गोग्लैयो। जों बिसोरखौ इगनर खालामो। वी डु नट फल' देयर मरेल टिचिंस। बिसोरनि फोरोंनायफोरखौ जोङो लानो हास्थाया। वी सामटाइम्स से, जों मालाबा बुङो आउटडेटेड जेनेरेसन, बारग'लांनाय गोजाम जेनेरेशन्सफोर होननानै जोंनि बिमा बिफाखौ दिनै गोबां फरायनाय गोरों मानसिफ्रानो बेबायदि सोदोबखौ खुगायाव बाहायो। लेट मी टेल यू दिस थिंग्स। बे बाथ्राखौ आं बुंनो हास्थायदों। गुड मेनार्स आर गुड मेनार्स वेदार इट इज 1990s, वेदार इट इज 2020s। 1990 सननिफ्राय ओरैयानो जाया मानो, 2020-21 जाया मानो, मोजां मेनारा, मोजां आखल बिफानि फोरोंनाया 1990sआवबो मोजांखा, 2021-2020आवबो बियो मोजांखा। गुड मेनार्स आर गुड मेनार्स। बेनिखायनो बिफाफोरनि बे मोजां फोरोंनायखौ जोङो, बिसोरो जोंजों समान फरायनाय नङाब्लाबो, दानि जुगनिजों बिसोरो मिलायज्लायनो अबेबा बिथिङाव बेबायदि हायाब्लाबो बिसोरनि मोजां फोरोंनाया जोंनि मोजांनि थाखायनो। देयरफर, बेनिखायनो फै जोङो वी आर टु अनार आवर फादार। जोंनि बिफाफोरखौ मान होनांगौआ जोंनि रेसपन्सिबिलिटि। अनेस्टलि, सैथोयै, खालि बे सेल्फि लानायजों नङाबा सानसे गुग्रुब खुलुमनायजों नङा, नाथाय अनेस्टलि एभ्रि डे लाइफ, सानफ्रोमबोनि जिउआव जोङो बिफाफोरखौ जोङो मान होनो जोङो गोनांथि, जोङो मान होनो नांगौ। बी द सेम पार्सन प्राइभेटलि, पाब्लिकलि एन्ड पार्सनेलि होननानै बुंदों। प्राइभेटलि नोङो सिरियै जे मावखुमानाय नोंनि जे खामानि दं, बेयावबो नोङो सेम पार्सन जा। बे जाबाय नोंनि बिफाखौ प्राइभेटआवबो नोङो बेखौ मान होनो नांगौ, पाब्लिकलि नुजासारनायावबो नोङो नोंनि बिफाखौ मान होनो नांगौ, पार्सनेलि नों इन्डिभिजुवेलि नोङो बिफाखौ मान होनो रोंनाय जानांगौ नोंनि गासिबो डिसिसनावनो। बेनिखायनो फै दिनैनि बे दिनखौ जुदि जोङो इसोरनि अननायजों जुदि जोङो मोनदोंब्ला, जों गावखौ जोङो बोर गोनां जोङो होननानै जों साननि। आरो दिनैसिमाव जोङो जोंनि बिफाफोरखौ जुदि जोङो जेसेबां लेभेलाव जोङो मान होनांगौ बेसे हायाखैब्ला, फै जोङो दिनैनिफ्राय सासे बिसाजो, सासे बिसाज्ला जों जानि, जाय बिसाज्ला, जाय बिसाजोआ न'खरनि जौगानाय, जोंनि जौगानाय आरो हादरनि हारिनि जौगानायनि थाखाय बिफाफोरजों मोजां रिलेशनशिप थानानै मावलांनो हायो।